हारिमुखौ लाखिनोथ' जोङो खौसेथियानो मेन खौसेथियानो गोनां दा जोङो माने राजनितिखौ लानानै जोङो जोंखौ अनलायनाय गैयै जों बिदि भाबखौ नुदों खिन्थु जोङो बे खावलायगोन हारिमु आफादनि जानानै जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जानानै जाहाथे जाथिया माने खौसे थायो बेनिफ्राय जोङो जोंनि कालसारखौ लानानै जोंनि हारिमुखौ लानानै जों आवगायलांनो हायो। जों नुनो मोनो दाख्लै थांनायसो साननैसो सिगां जोंनि बर'नि खुगा मेथाइखौ लानानै गोदानै माखासे सुबुंफोर रोजाबफिननाय बे गोदोनिजों दानिजों अनेक फाराग नुदों बेवहाय बर'नि खाम सिफुंनि देंखोनि जेबो रिंखांनाय नुनो मोनाखै होननानै बयबो नोजोर होदों। दा नोंथाङा मा बुंनो सानो बिदियाव गोदोनिजों आरो दानि गोदानखौ नायो? गोदोथ' बेथ' आरो बेसिकमोन गोदो जुरिजेननाय नालाय दा बे गोदोआथ' बे गोदोखा बे गुबैयानोखा खिन्थु गुबैखौ लानानै जोङो दा जों माखासेखौ जों साइन्टिफिक लानाय नुदों आरो बे माखासे माने गोदान मडार्न इन्सट्रुमेन्टफोरखौ जों दामनो रोंदों बेखौ दामाब्ला मोजां जागोन फकआव आं बेखौनो खावलायो आरो जोंनि आर्टिस्टफोरखौ जाहाथे फकखौ फकआवनो दोनो बेबायदि खालामबा साबसिन जायो आरो गोजोनथों।